जाबाय मावनाया बिलाइबा मोनथाम दंखायोना मोनबा स्लाबबानो जाबाय बैथिंजाय मोननैसो दंबावो हेलौ गाइस खुलुमबाय गिबियावनो सेरजासिनाव बरायनाय थाबाय दिनैनि गोदान भिडिअ बरायबाय दिनैहाय जों गामियाव हाबानि खामानि मावनो नागिरदों खामानिया जाहैगोन जोंना जैग कुन्द मन्दप हानाय आरो मोनसे फिसा थुम्बु खोंनांगौनो बेनिफ्राय गेट बानायनाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायलां जों मन्दपखौ गोबां बिबार बायदि हानो नागिरदों हाजों दानानै गेटखौबो बिदिनो बानायनो नागिरदों बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासे अब्ला थांनोसै सासे फैबाय नै माखासे फैथ'वाखै सफैबाय नै दिनै फाइनाल जाजोबोनो खामानिया साजायनाया जाहांबाय खावसेया जाबाय ओरैजाय नैबे गेट जागोन गेटखौ बानायगोन नैबे पारमानेन्ट गेटखा ओरै सिङाव हाबलांगोन सिला सिङाव मानसिफोर दासिमबो रावबो नुजाफैथ'वाखै सिलायाव थांसै आलासि जिरायग्रा बरिया साजायबाय नै आलासि जिरायग्राया बरिया जाबाय बे हाबानि सिगां लाइट होनायाबो मोजां जादों ना बरिया डिजाइनखौ मोजां खालामदों डिजाइना माबायाव थाङो ओरैजाय फैबाय मानसिफोरनो रावबो गैथ'वा सिखारनो लेट जायोलै बेहायनो सिथ्लाया हौवा गोदाना बै नैलाय जों मन्दपनि आरो ओंखाम जाग्रानि नैबे जाग्रा नैबाहाय फुजा होगोन मन्दप ना बेनो हागोन मन्दपखौ प्लास्टिक खोबनानै दोनदों हनै हाखोनाया नैबे जाग्रा ओंखाम संग्रा हनै हौवा गोदाननि फंबायानो मोखां सुवाखैनो माबाया बिबोनाङा नैबे जागोन आरो दासो सिखारदों ओमफ्राय खामानि मावनांगौ बिबाजै मोननांगौ बाहाय ओंखाम संग्रा जागोन नैबे जाग्रा साजायनायावलाय गोगोम मावनोसै जों बिदिबा मावनायखौ जागायनोसै सोंखांनाय सानै गाखोनानै दं जोंहा साब्बाय ओंखाम संग्राया बिदिबा दानिया फैदो मन्दप हानायनि खामानियाव हाखौ मैयानो रोगानानै दासो जोबनानै दोनखादों गोरानो दा डिजाइन खालामनानै हानांसिगौल' दा जों माबायदि हालाङो फैदो बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो अब्ला नुलांसिगोन आर्ट मन्दपनि आर्ट
गायखांजोब्बाय दा जाबाय बुस्थुआ जाबाय दा बेखौ फिनिशिं दंबावो बाहाय कालार होगोन स' कालारखौ गाबोन फुङाव बानायसै बरिया मोजां नुदों कालार होबा बरिया नुसिगोन फिसा साइजआव बानायदों एसे बांद्राय गिदिर बानायाखै बिराद गोबाव लायो बिदिखौ हानो आंबा ओरै बायजानो गिनांगौ ओरै बायजानो गिनांगौ मैयाहाय हालाङाखैमोन दिनै फैफिनबाय फुङाव जानायनि लामायाव थालिरखौ गायखांबायनो दा बाय कालार फुनबावगोन नैबे हाखर जावनायाव डिजाइन बानायबावनो हागौ स' बाय आबेद फुनगोन दा थालिरखौ गायग्रोजोबनो पेपार फानगोन मावनायनि उनाव जोबनायनि लामायाव फैबाय खामानिया जोबोद खस्थ' खालामबाय नै इन्जिनियारनो सानै साथामसो सोलायबाय डिजाइना जाबाय नैबे जाबाय ने सेस जाजोब्बाय बिबार थफिनाय बिबार थालिर बिफांजों ओरैजाय फाइनालि बे खामानिया जोब्बाय मण्डपनि जोब्बाय जोबथ'बाय बेना खामानिया मेना नैबेमोन नैबे बिबारखौ दा होलाबायनोसै दायो गुबुन मोनसे हाबानि भिडिअ नुनो मोनबावगोन जाबाय आलासि जिरायग्रा फुरा साजायजोब्बाय जेरैबो फाइनालि जाजोब्बाय नैबाय जागोन गाबोननि मन्थ्रआव
माबा रिसेपसनाव थागोन नैबाय गासिबो जाजोब्बाय बाहाय निमन्त्रआव बाहाय जिरायगोन गाबोननि थाखाय गासिबो बिबारजोंनो साजायजोबजाबाय साफानो ओरैबो साजायजोबनाय बिलनखौ मैयाव बोदों नामा नोङो गावनि रुमाव बिलनखौ ओरैबो जाजोब्बाय कारपेट बदों बे गेटआबो जानायनि लामायाव लास्ट खामानि जोंना दंबावो गेटआ मोजां नुबाय फाइनालि दिनै गोथार जुलि ओइ बिथाङा गेट साजायगासिनो गोजौआव नै अशक बसुमतारी मैयाहाय माबानि इन्जिनियारमोन बे मानि जाबाय मन्दपनि इन्जिनियार जाग्रोदोंमोन बे दा गेटनाव फैलायबाय हनै मानसिया आखा फाखा आरो एखे नैबाय डिजाइनखौ बानायगासिनो बिथाङा बानायगोन बैयो थांलाय फैलायल' ओमफ्राय मानसिया जेबो मावाखै सानि लाबोफा थां बाजाराव थां सानिखौनो लाबोलै बायनानै लाबो बै गेसेंखौ लाबो मोननैसो नैबाहाय गोथार जुलि लिरबाय ओइ थारा एसे दावखोनांगौमोन दासो नायसनदों आं दा नुगोन जाजोबबा फाइनालि गेटआ जाबायलै वेलकाम बै गाहायना ओरै साजों फैदों ना गेटआसो बानायखादों औ वेलकाम बरायबाय गोथार आरो जुलि सिखिरि मानै बैहाय माबा दावराय आखाइ हमनायाबा अबाव दं नैबे जोंना बिलिफां दासो खामानि मोनदों बिथाङा थांलाय फैलायनिफ्राय काम वेलकाम जाबाय खामानिया जासिगोन खामानि मावनाया जोब्बाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोब्बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालाम हाबानि भिडिअखौ गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनसिगोन अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोब्बाय